Okay. And congratulations once again to all. Thank you so much. उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन उदालगुरि बे जथाय इनिशिएटिभआव 30थि UN बड'फा UN गल्ड काप बेयाव खुंनाय जादों टुर्नामेन्ट आरो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम आङो गिबियाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनि आर'ज गाबदों। बड'फा UN गल्ड कापआ 30 बोसोर गोलाव लामा हान्थिनानै बे टुर्नामेन्टखौ खुंफुंनाया मोनसे जारिमिन आरो दिनै बे जारिमिनखौ सृष्टि खालामनायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गोबां बेयाव अरिहना बा कन्ट्रिबिउसन दङ। थारैनो जि मोनसे नोजोर आरो थांखि लानानै बड'फानि बे मुङाव गल्ड काप टुर्नामेन्टखौ खुंदों दिनै बियो अल इन्डिया इनभाइटेड मोनसे टुर्नामेन्ट आरो जायनि थाखाय बिटिआरआवल' नङा आसाम भारत आरो मुलुगनां बियो मोनसे मुं लाबोनो हादों बा बियो मोनसे नोजोर बोनो हादों जारिमिन सृष्टि खालामनो हादों। दा बेखायनो नैबे UN गल्ड कापनि गेजेरजों बड'फानि जिखिनि आदर्श बिथांनि हारिनि फारसे गेरेमसा माहारि दानायनि जे थांखि दंमोन बर' हारिखौ बुहुमाव जौगासार हारि हिसाबै दानायनि जे एजेन्डा दंमोन दा बेखौ जुगामि खालामनायाव गोसोखांनायाव अराय बड'फानि आदर्शखौ जोङो मोगथां जिउआव हाबा मावलांनायाव नैबे टुर्नामेन्टआ जोंखौ जेब्लाबो रियेलाइज खालामहोयो आरो बे टुर्नामेन्ट खुंनायनि थाखायनो दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि बेयाव जोङो जथेस्थ' प्लेयार बेयाव उजिनो हादों क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम आरो सारा आसामाव दिनै फुटबलनि बिथिङाव बर' हारिया बर'नि यां टेलेन्टेड स्किल गोनां जायफोर प्रतिभा गोनां इयुथफोर दङ हिन्जावसायानो जा हौवासायानो जा दिनै बिथांमोना मालाबा नेसनेल मालाबा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै मुं खामायनो हादों आरो बेबायदि टुर्नामेन्टआ कन्टिनिउवासलि जायोबा जोंनि गेजेराव गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय आरो बे टुर्नामेन्ट खुंफुंनायनि गेजेरजों मोनसे खौसेथिनि जे मोनसे मोन्थोर बे मोगथाङाव महर मोनगोन आरो दिनै थारैनो बेयाव प्राय 5,000सो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय नायगिरिफोर बा गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। बेयो बड'फानि फारसे मोनसे श्रद्धा मोनसे भक्ति आरो गेलेनायखौ उत्साह होनो फैनाय एनकारेज होनो फैनाय रायजो राजा आं बेखौनो गोसोआव फोथायो। गोजोन्थों। बेया मोनसे बिथिं आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट एबसुआ खुंदों बड'फा गोजौथियारि सोलायनाय मावथांखि आरो बड'फा FC जोङो दादों बिनि गेजेरजों गेलेनाय बिथिं बे मोनसे थाबाय स्पर्ट्स फुटबल काबादि एबसुआ एनुवेल कनफारेन्स कनभेन्सनाव खुङो बिनि अनगायैबो जों कालचार बिथिंजोंबो जों जौगाहोनांगोन आरो कालचारखौ लानानै जों वर्कशप खालामदों जोंनि राव जायफोरा मोजाङै दासिमबो बुंनो हायाखै बिथांमोननि थाखाय जोङो लेंगुवेज लार्निं सेन्टार जों गायसनदों आरो बागुरुम्बाखौ लानानै दिनै मोनसे जोंहा एजेन्डा दङ बे एजेन्डाखौ दिनै नङा गाबोन जों मावफुंगोन गिनिस रेकर्डनि थाखाय फारसेथिं नोङो समाज फोसाबनाय बे आइननि जिखिनि हाबाफारिफोर दङ जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय ट्राफिकिं बिनि फारसे जोङो गोथौ आरो मैखोमै हाबा मावगासिनो जोंनि दख'राफ्रा साइकेल रेलि खालामदों जिल्लाफ्रा नोङो गुबुन गुबुन एक्टिभिटि लादों आरो समाज दानाय आरो समाजखौ गोग्गो खालामनाय हारि दानायनि थाखाय एबसुनि जि इनिशिएटिभ बियो 1 मिनिटबो थाद'नाय गैयालासिनो जों मावगासिनो दङ आरो जोङो खुनु कारनाव दोरोदनाय सोरनिबा खोथा बुंनाय सोरनिबा बांसावनाय बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गोसोआ एसेबो दोरोदा हारिनि सार्थनि थाखाय जिकुनु बिनिमयाव जातीय सार्थखौ लानानै जातीय सन्मान स्वाभिमानखौ लानानै जों कन्टिनिउवासलि हाबा मावगोन बे बाथ्राखौ आं स्पष्टयै बुंबाय।